माथो सान्दुङाबो गोसाथारब्रा आं सिखारनायासो लेट जाखो ना सान्दुङासो गोसाखा नायाबा नांदोंना नाङाखैलै र' नायनि ओइया हे माथो नाया नाङाखै नामालै र' बोरियाव लखबना नायनि हे माथो मासेबो गैया दिनैबा हले बुरैजों थिगसे रायजासिगोनलां ना मासेबो मोनैनि थांखु जाग्रोनांसिगोनलै जानाय नंला दे आंनोबो नादो र' सुनैबो गैला माथो थोगोन खोमा दे खुनुरुखुम सानैनो थोयो मोजांना एसे गोथावनो नागोनब्रा आं नानायबाथाय मिलौदोब मोनलायखायो नाखौबो माथो सोरबासो खावनानै लांजोब्बाय माथो दिनै हले बिजिजों रायजाखासिगोन दिनै हले बिजिजों रायजाखासिगोन फाग्ला थांखुआ आदैया सेन साहैदों नामाब्रा बाबारे सोंनाय नायनांगोनलै एसे हाब आदै नायालाय नांदों नामा गैयालै सोरबा खावनानै लांजोब्बाय खोमा ना नोंसोर खावदों हाब जों बेबायदि खावग्रा मानसि नङालै हाब आदैया माथो दाख्लै सेनखौनो उल्था साना गारबोदों आरो खोनादों थाथ'दो नोंस्रा आंहा अमा आदार हैनांगौ दानो बुरैजों दे थांदो बे सेनलायनाया मानो दाबो फैदिया नाखौबा मोनगोन ना मोना एखमबा सेनखौनो उल्थासो सानानै गारबोयो जिबौखौनो खुसियानानै एखमबा लाबोयो सफैबाय नायालाय बहाथो गैयालै बिमा सोरबा खावनानै लांजोब्बाय माबादिथो सायो खावजालायनायलाय बेबा खावखो ना सोरबासो लांखो ना नाया नांखायाखै आफा खोथाया ओरैबायदि जाबायना आफा मा जाखो आंनो बाइक नांसिगौमोनलै आफा आंबो बेखौनो सानदोंमोन आफा हा मा बाइक नांगौ नोंलाय आफा बे आंनो केटिएम ना आरसि डिउक नामा आरो बे एनएस ना आरएस बेखौथ' नांखाथारा आंनो आफा आंलाय आरसिसो बायनो सानदोंमोन बै गय बागानखौ फाननानै ओहो आफा मालायफ्रा आरसि एनएस लायोब्ला आंनो स्कुटारसो नांगौ नोंसोर बोराय मानसियालाय केटिएम आरसियाव गाखोनो समायबावो नामाब्रा आफा समाया बे गोदोनिसो आफा नोंसोर सेंग्राफोरनि नङा आजिखालि आरसि डिउकसो सालायो आरसिखौनो बायना होनोसै आं बेखौनो सालायदो नोंथांनाव मेरला थाखा दंखायो थाव सोनोबाबो नांगौबा स्कुटारखौनो बायनानै सालायगोन आफा थावाबो सेभ जायो मानो फैसाखौ बाहायलाबायनो देनां आंनि हाबायाव बाहायनांगौ एक्स आर्मिनि फिसालायानो हाबाखौ गिदिर खुंनो हायाबा गय बागान ग्रोम ग्रोम गोनांलायानो सिं सिं जानोसै दा आरसि डिउक सालायलाबायनानै देनां हाबाखौ गिदिर खालामनो हायाबा लासिं सिं जायाबा आफा स्कुटारखौनो बायनानै लायसै नामा आफा नोंनि साननायाबो मोजाङानो गाज्रि नङा दे नों साननाय बायदिनो मावदो बिफा फिसा मा गारि बायनायनि खोथा सावरायबाय थाखो बिस्रा आंहा अखा नाङि बार नाङि साखा खब्रैखौसो बायनो नागिरदों आरो नोंस्रा बाइकखौसो बायनो नागिरगासिनो मामिनाबो जाया साननाया एथबां दामिनि गारिसो बायनो नागिरबावदों आंहा हाबाखौ गिदिर खालामनांगौ होनबाय बिफानि साननायाथ' सेंग्रा गोरलैनिसो माबा गय बागान फाननानै आरसि बायनानै होनो नागिरलायबावदों फिसाला सासेल'खौसो बायनो होनो नागिरदों आं बिमा नै बेखौबा नाङानो आंना फिसालाया बुजिनांखा मालाय सेंग्राफोर बादि नङा नोंहासो सेंग्रा गोरलै बादि ओइ मामि आफा नोंसोर थाथ'दोलै आं बैथिं बेरायना फैसै दे आफा दा थाब फैबानो जाबाय
मा फंबाय ओमफ्राय जोंहा बेबायदि बेखा थाबाय थानोसै दासो बैसाग दानबोलै दाउ हांसो फारौनि बिराद सिजेन बेखौनो बेफार खालामनांगौ जाबाय जागोन मपेदखौनो बायनोसै नामा आदा थोद जाम्बा मपेदा गुसुंद्रा प्लेटिनाखौ बायगोन प्लेटिनाखौ गाबोननिफ्राय जागायनोसै नामा आदा जायो दं होनबालाय फैसाफोरखौ जगार खालामनानै दोनखानोसै थ' बेफोरखौ मावनानै जायाबालाय माथोब्रा जोंबोथ' रोङा नङा रोंगौना आदा माथो मपेदा थाव खमसिन जायोनो मपेदखौनो लानोसै नामा दै जाम्बा बे मपेदाव नोंसो गाखोना आंसो गाखोनो ओमफ्राय बे दाउ फारौखौ बबाव लागोन नोङो प्लेटिना साबसिन सानैबो थं गाखोबाय प्लट फारौ दाउ उनाव लाबाय जागोन होनसै ओमफ्राय फारौ दाउ होनसैब्रा लागायसै गामि हाबबाय फानबाय थाबाय जागोन फन हरलायबायलै लाखिथ' साइडआव सोर नाम्बार गोदान हरलायगोनब्रा ओंखारलाय हेलौ फारौ नांगौ फारौआथ' गैलाना फानजोब्बाय जों गामि नांगौमोन नामा दिनै मोननाय नंला गाबोन जासिगोन सालामिनि दे गाबोन हैगोन जों औ दे जाबायलै गाखोलै थांसै लामा गेजेराव रायलायबाय थानो नामा साइडआव ओंखारनि आनदोब्रा एसे मा सेंग्राफोर मा गोदाव सोराव जोंखौसो गोदाव सोराव नुदों नों एक्सआरमिया मा खामायो जों फारौ बेफोराव बांसिन खामायो नुवाखै जोबजोब्बाय फारौआ दाउआबो जोबजोबबावबायसो नोंनालाय फिसालाया दाख्लै आं माथो जिप आरसिनिसो खोनादों हाब जोंना फिसालाया नाङानो केटिएम जुगखौ आंसो बायना होनो नागिरदोंमोन मालाय स्कुटारसो नांगौनो जोंबो दाना फारौ दाउ बेफारि जाबाय बेखार नङा नुवाखै गारि लानो हालायनायखौ बेसेबां दामि गारि जोंलाय बेखौनो सियार टिबलसो बुख्रुबदों होननाय खोनादों जायाखै फंबाय बिदि जायाखै ओमफ्राय नोंहा ओरै दाख्लैनि बायदि सेनखौ उल्था सानानै फैफिनदोलाय जिबौखौनो खुसिया होननानै लाबोनाय बे बोरैबा जाफ्लांनायालाय दे थारदो नोंसोर थांसै आंहा दे आदै मोजां सानानै फैलै दाख्लैनि बायदि जिबौखौ लाबोनालै हेलौ फ्रेन्ड्स नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामदो जोंनि पवित्र बिटेक चेनेलखौ थेंक्स फर वाचिं